रावदोबो हिंसाबो गैया आंहा आं मिथिखायो ओंखायनो आं नोंखौ मोजां मोनो रावदोबो हिंसाबो गैया आंहा आं मिथिखायो ओंखायनो आं नोंखौ मोजां मोनो Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय आरो नोंथांमोननि गोसोआ दा माबोरैहाय जानानै दङ आंनाथ' बिराद गुरलुब जानानै दङ बैसागो खाथिखाय बैसागोआथ' मोनफैथारसिगोन आरो बैसागो मोनफैसिगोन होनना बुंबा आंनि आरो जानायावसो गोसोआ मानो होनना बुंबा बैसागोआवहाय जोङो अमा देथारनानै जायो नालाय माने अमा पार्टि जायो नालाय ओमफ्राय आरो लोगोसे खैजिमा बिदैबो मोनजायो बेनि थाखायनो आं बैसागोखौ बिराद मोजां मोनो ओमफ्राय आरो दा बैसागोआवहाय मोसानो नांगोन ना मोसानायनि थाखायनो आङो माबा माबि शपिं खालामनांगौ दङ नालाय खिरा बिबार बेफोरबायदि आरो दख'नाखौथ' दाबो लायाखै दख'नाबो लानांगौ दङ नायनोसै बहा लानाय जायो आरो नोंथांमोनखौहाय आङो बैसागो प्रग्रामावहाय गोबां जायगायावहाय लोगो मोनगोनखौ आसा खालामबाय दा खिन्थाथ'ला आङो जायगाफोरखौहाय बहा प्रग्राम दङ जेब्ला जागोन अब्लानो खिथागोन आं नङाबा बम ब्लास्ट जाजोबगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लावदुमा जोंहा बिराद लोमजादों दिनै बिराद लोमजादोंमोन मुलि जाहोनोसो लाबोनांदो बिराद लोमजादों इमान मोजां खाना जायो होमबाबो ल' प्रेसार जादों बेहा ल' प्रेसार ना दालाय एसे मोजां मोनदों ना मोनाखै हा मा नों मारै इमान लासै रायो खोनास्राया बावरा खामु आसके नों हारसाना बेंगलियाव जन्म जानांगौमोन होनबालाय नोङो मानो बेंगलि रायो फारायाव जानो नागिरदों फारियाव माने लावदुमा ल' प्रेसार जादों नालाय आंथ' सानाखैमोन आंथ' सानदों बेहा हाइ प्रेसारसो जागोनदां होननानै ल' प्रेसारथ' जाथावा सानफ्रोमबो मोजां बुस्थु जायो मानो थाखाय ल' प्रेसार जानांगौ देलाय है इमान मोजां जाहोनाबो जुदि मुलियाव आरो ल' प्रेसारनि मुलियाव जुदि थाखा गारनांगौबा मा जागोन जाहोयैयानोला नाङालै आंनो रानथें होनबालाय इमान रानथें मानसिया जुदि इमान प्रब्लेमबा नामा रानथेंफोरा माथो डिस्टार्बसोलै प्रब्लेमथार जासोयो रानथें मानसियानो रानथेंथि जालायबाय खोमा दसे टाइम लोमजानायावनो जोंफोरा नुवाखै लदा नालाय लदा इसोरनि अननायाव बिराद गाजा गोमजा थानो हायो बिदि होननायखाय खुगासो नांगौलै दा खुगा नांनानै फैनाय लोगो लोमजाबायलायनो एक्चुअली जों जायो इनफ्लुएन्सार जोंनावहाय स्पन्सरशिप फैबाथ' अबभियासलि जों भिडिअ बानायखानांगोन ड्रेसनि मानि स' स्पन्सरशिपखौनो माखासे मानसिया मिथियाबो जानो हानाय देसुन ओमफ्राय ड्रेसनि हल भिडिअफोर बानायबा बिराद मानसिफ्रा बुङो आरो ना कमेन्ट सेक्सनावहाय जे नोङो बिराद लाक्जारियास लाइफ देखायो गावसो बायनो हायो गावसो मानो हायो होननानै बाट बेबायदि नङा आरो ना केमस्रि दैमारिया ओरैबायदि मानसि जि बुस्थुखौ मोजां मोनो बेखौनो बायो बेबायदि नङा जे ब्रेन्डेड बाल'सो बायो बा दाम गोसाखौ बायनानै दिन्थियो बेबायदि नङा आङो स्ट्रिटावबो आङो शपिं खालामो आरो आं जि बुस्थुखौ मोजां नुयो बेखौनो बायो जानो हागौ बियो 100 थाखा 200 थाखा 300 थाखा आरो जानो हागौ बियो 50,000 60,000 1 लाख बेयो जाहैबाय बाजेटजों माने बाजेट थाबा बायबाय बाजेट गैयाबा बायालासिनो थाबाय बाट जेखौ मोजां मोनो बेखौनो बायो आरो खिन्थु नोंथांमोना माखासेया आंखौ बुङो जे गावखौनो बिराद दिन्थियो गावखौनो बिराद लाक्जारियास लाइफआव थानाय दिन्थियो बेबायदि होननानै बाट बेबायदि नङा आरो ना जों बेबायदि टाइपनि मानसि नङा नोंथांमोना माबोरैहाय माने सासे मानसिखौ खाथियाव लोगो मोनालासिनो माबायदि जाज खालामनो हायो मिथिया आरो खिन्थु जोंफोरा दिनैसिम रावखौबो बिदि गाज्रि बुंफेरालै नोंसोर माबायदिथाय आं मिथिया माखासेया बेयावनो लाबाय आङो बारा नाङा दोंखाजोबखायोना आंहा जास्ट ओरैनोल' बैसागोनि गोदान होननायनिल' गोदान नाम आरो लाजोबखाबाय नै गामसा लाबोबाय गामसाया गाननो मोजाङानो जागोन खोमा क्वालिटियाबो मोजां नै ओमफ्राय दायो जोंहा जोंनि मडेल माथाना जोंनि मडेल दा मिस्टार लावदुम मडेला गाननानै दिन्थिसिगोन दा इ मोनसेखौलाय मानो सायावनो गानब्रा इथिं नायै मादि नुदो डाइरेक्ट सोलायखायोसो नामा
मोजां कम्फर्टेबल ना मुझे सिंथार थांबोलाय सिंथिं नुवाखै एक नम्बर माथो नङा होनदांलै हा नंगौ एक नम्बर उरा मासेस दे बाङाय मोसाना देखाय बैसागोनि बाप मोसानो दे ना खेबसे प्लिज आंखौ अनोबा हे माबा मानो इदिना खामदांबां दे दिनै बाङाय ओइ जियाव थांलाय नुवाखै थांलाय ओरैनो बाङायल' फैफि दे दे नों मानो इदि दे जोंहा सनाया दायो मोसासिगोन मोनसे सासे मानसिनि ब्लग भिडिअ नायो आरोना आं बुंला खोथाखौ खिन्थु आं बिराद किउट मोनो माने बिसनिखौ नै जोंहा सनाया उमुक नै जोंहा सनाया उमुक ना बिदि होनना बुङो आरोना बेनि चेनेलावहाय आं बिराद मोजां मोनो दे ना बेबि इयाव मोसाना देखाय खेबसेल' गोसो दङबा बुंना र' जायाखै मा फोनांबाय थायो दे देलाय ओइ खिनियाव थांलाय खनायाव प्लिज आंखौ अनोबा आं मोसानो बोरै मोसानांगौ आंखौ मोसानानै मिनि जासिनाय नुवाखै नामा मबिया ओइ पिकनिकनिया बेसां मिनि जादों आंसो मिथिगौ मा जाबोखाय मानसिजों मिनि जाबासो जै जायोनो मिथिबाय ना मिथिबाय इसोराथ' मिनियाखैना नोंखौ मानसियासो मिनिदों सिगाबो मिनिदों आंखौ बहुत सोरो बहुत मिनिदों मानसिफोरा गोसो दंब्ला बुंना लाखा आदा बाङाय मोसाना देखायनांगौमोनलै नोङो अ नै बावगारदोसो नै सुपार ड्राइनि मालाय लावदुमा बेग गोदान लाबोदो बैसागुआवहाय मालाय आलासि जानो थांगोननो बेखायनो मालाय बेग गोदान लाबोदो नै मालायफोरासो बेग गोदान बायसेहाय हा फ्रियावसो मोनदो अ नों गस्ला बायनायाव हा नों मा लाबोखो देलाय खिथालाय आं मिथिखादो आं सोंहरदो हा लावदुमखौ ओइ नों बेसेनि गस्ला बायखो आंनि सिगाङाव मा होनदो आं 10,000निल' बायगोन आं बारा बुरजा बाया दे ओमफ्राय आं सानदो ओमफ्राय फन खालामना बुंदो आंखौ माइनाव आङो बेग फ्रियावनो मोनदो मा कालार लानांगौ होननानै आं बुंबाय ब्लेक कालार ला ओमफ्राय आं सानबाय खोनासं ओमफ्राय आं सानबाय बेग फ्रि मोनदोबाथ' इयो बहुत बुरजानि बायदो 4,000 मा 4,000 नंगौ yes सिकेनिया 4,000 आरो हरलाय नायनो जाङि गांसेयावनो 3,499 बाप्पा ओइ जोंहा फैसा गैयालै आं इदि गाना दे आरो मा लाबोखो अ सेन्देल हे इबो फैबावलाय दिलिसिनो ओइ फेन्दाया खोबथे सिख्लाफोरासो पसन्द जागोन दा ओइथिंबो क्या बोला तूने ओइ फेन्दाया खोबथे सिख्लाफोरासो पसन्द जागोन दा ओइथिंबो ओमफ्राय बेलाय मा चप्पल सेन्देल फेवरेट चप्पल है ये ओमफ्राय मानो फ्रि जाबाय थादों अ नों एसि होदो इखायनोथ' फ्रि जाबाय थादों भिडिअआ गाबोन जुथा गानना आं सनायखौनो गाननांगौ माखौ सेन्देलखौ ओमफ्राय गावहाल' सुपार रायनि गानो आंखौबा 20 थाखा 100 थाखानिल' गानो सेन्देलखौ ओमफ्राय आरो मा लाबोदो बुं इटु किमान लसि जाने किमान बेसे 2,000नि सेन्देल गानो मानसिया बापा आंनोबा 100 थाखानिल' गानो दे होमबालाय आं हिसाब खालामसै बे लावदुमनि जाङि बेयो बेसे थांदो 3,500 ओमफ्राय 2,000 4,500 थांबायानो 200 ओमफ्राय गस्लाया बेसे लाखो ब्लैक कलर एग है ना बेयो बेसे मानो फ्रि जाबाय थादोंलै भिडिअआ मानो मोजां भिडिअ लानाया नोङो नै रुले टी-शर्ट बेसे लाखैलाय सुबिनांगोन ए 4,000 yes ओमफ्राय इयावनो माथो 10,000 थांबाय होमबा नों मानो आंखौ थगायदो 10,000 नङा मानो इ 2,000 इ 4,000 ओमफ्राय 4,000 नङा 3,500 3,999 999 नङालै 499 सो 3,500 2,000 ओमफ्राय 2,000 ओमफ्राय इबो 2,000 इयाव माबा थांबायब्रा 5,000 5,500 ओमफ्राय इ 4,000 ओमफ्राय 10,000 ओमफ्राय आरो इयावथ' दंबावो इयावथ' दंबावो नों आंखौ मानो थगायनाय आंबो थगायगोन नोंखौ ओमफ्राय व्हाइट कालारनि गांनै लाबाय बेखौबो सुपार ड्राइ नामा सब सुपार ड्राइ ब्रेन्ड आं सुपार ड्राइनि मानसि जाहैबाय नालाय
नों गाननायाव सुपार ड्राइनियानो माथो गद्रेज गंसे दंखायो आरो मानो बायबावनांगौ दिले नोङो ये भी 4000 गांसेयावनो 4000 बै मानसाला आंखौ थगाय हरदो अभी और सुन ये भी 4000 4000 गांब्रै 4 into 4 बेसे आरो आसे नोंबो बिराद थगायनो गोरों जाबाय आरो ना मानसिया नय तो कम ना मयरो কি কবি মিছা কথা কি কইছিলি 2999 এই বেশি দাম 3000 আনো বেশি দাম নহয় 3000 নি जोंनि खोनासं जोंनि हिनजावसाफोरनि गस्लाया 300 400 मोनो मिथिबाय ना ইয়াতে দুটা ফ্রি আছে नोंगो नामा फ्रिबो मोनदो একটু ফ্রি আর এটা ফ্রি আছে बे बेगा ओरैनो बेसे 9000 इखौ फ्रि मोनबाय दे मोजाङानो 4000 और এটা ফ্রি পালো आरोबाव लंपेन्ट नामा কমনি মে बेसे মোটামুটি 3500 3500 खम जोंनि हिनजावसाफोरनि जिन्स पेन्टआ मा आं जो गाइस दामजों खोथा गैया आं जिकुनु बुस्थुखौ मोजां नुबानो गानो किन्तु लाउदुमा बेबायदि नङा लाउदुम खर' गोदोर लाउदुम ओरैनो बिनि नामा लाउदुम थायाखैथ' बिनि खर'आ गोदोर मा होनदो मिक ब्रेन्डनिखौनो गानगोन दे होनफिनलाय थ'ना मा होननाय निजिनो खस्थ' खालामना आरो र' बिब्रि बाब्रा खोनादोंलै बुं जि निजिनो खस्थ' खालामना आरजियोना ओंखायनो गानखादो होनदो गानोबा ब्रेन्डनिखौनो गानगोन थैजासिम नंगौ वाव हाउ स्वीट किन्तु नोंनि नै मानसिफ्रा सानो आरोना जेनेबा थिका मावबा मालायनि फैसा एकदमबारे मोननायजों देखायो मायो किन्तु आं पार्सनेलि मिथिबाय नोंजों थाफानानै जे नोंसोर थिका मावग्राफोराबो बेसे खस्थ' आंबो मिथियो आरोना बहुत हार्ड वर्क खालामनाङो थिकादारालाय सैमासो जाबावबाय बहुत खस्थ' खालामोलै लाउदुमाबो आं मिथियोना बहुत हार्ड वर्क खालामो किन्तु मानसिफ्रा बयबो सानो जे कन्ट्राक्टर बा माने ओरैनो दैयाव फैसा मोनो बिदि सानो किन्तु बिदि नङा आरोना आं थाफानानै मिथिबाय बहुत हार्ड वर्क खालामो बेस्रा ना बेखायनो ब्रेन्डनि गानो होनदो जि खामायो बोसोरसेयाव खननै बायगोन नांगौ ब्रेन्डनिखौनो गानगोन नांगौबा गांसेखौनो गानबाय थागोन होनदो गांसेखौनो गानबाय थागोन किन्तु सिगाङाव बेसे दामनि गस्ला गानो खिथालाय सिगाङाव आं 500 दा खस्थ' खामाय एसे एनै फैसा आरजिनो हानाय मानसिनोथ' जिउआव एसेबां फैसा नाङा ना नाङा एबानो फैसा नाङा नंगौना नङा रावदोबो हिंसाबो गैया आंहा आं मिथिखायो ओंखायनो आं नोंखौ मोजां मोनो रावदोबो हिंसाबो गैया आंहा आं मिथिखायो ओंखायनो आं नोंखौ मोजां मोनो रावदोबो हिंसाबो गैया रावखौबो हिंसाबो खालामा गावनो बिनानैबो जाया खस्थ' करेगा गावनो खस्थ' खालामगोन गावनो जागोन ना आंखौ अनगोन ना अना ओमफ्राय बा पुरा आंखौ नाम्बार 1 अनो ना थैजासिम सबसे नाम्बार 1 अनो ना नम्बर अभी मजा आएगा ना भिड़ो अभी और सुन आंबो थेंक इउ खस्थ' खालाममा नोंनि गस्लाया मानो दै सिखो नों मोखां सुदोंमोन मोखां सुखांबाय आं इनि थाखायनोथ' गस्लाया दै सिदो दे होमबा एसिखौ होना हे नों मा एसि गैयाबा थानो हायालै ल' प्रेसार गोनाङानो बेबि आं नोंखौ दै हाइ प्रेसार दोङो दासो जादोंमोन मिथिबाय दा ओमफ्राय नों मा फैसा हमना मोन्दों गावखौनो जेनेबा आहा ल' प्रेसारसो होननानै आंनाव हायानो जाफेरखायाखैना इमान मोजां मोजां बुस्थु जायो होमबाबो मानो इदि नोंनिया पुष्पाराज जालावदुमखौ पुष्पाराज बायदि नुयो एसे माबायदि पुष्पा झुकेगा नहीं साला खेबसे मिन्नालाय नोंखौ मिन्नाय नुथाराखै बहुत दिन जाबाय मिन्ना दे ओमफ्राय नों मानो आंखौ थगायनाय होनबालाय 10,000 लादो होननानै रायजानो नङालै 24,000 थांदों मा इखौ थगायलाबाय नङा नों दोहै आंखौ बुंनायदि आंखौ मानो थगायदों मा थगायखो लास्टआव 14,000 ल' नों इदि बुंदों आंखौ 14 नङा नों इदि बुङाखै आं 10,000 लागोन दिनै होननानै दादि बुस्थुआनो मिलायाबा एकुरेट मिलायनाय मोना नोङो मेगन गोदोर ना जानो गांसेयाव जुदि 3,000 लायोबा नों बबे मा जाबावनांगौ जाखो स' दायो आङो दिन्थिगोन आं दहय मा लाबोखो बारा बुस्थु लाबोखै मोनब्रै मोनबासो लाबोदो आरोना बिबार लाबोदों आङो बिबारखौ मोननै कालारनि लाबोदों नै मोनसेया जाहैबाय पिंक एन्ड व्हाइट ओमफ्राय मोनसेया जाहैबाय येल्ल' मोजां मा कालारा मोजां नुदों केमेरायाव मबे मोनसेखौ साबसिन नुदों बे मोननैबो मोजां ओमफ्राय खिराखौ मोननै लाबोदो नै बे मोनसे ओमफ्राय बे मोनसे नै
गुफुरखौ मोजांसिन मोनदों इखौ मोजां मोनदों माथो दै गारनायाव मोजां मोनदों खिन्थु गुफुरा तारमाने ओमफ्राय आरो नैबेयो आं माने खम दामि बुस्थुसो बायो गाय माने खमबो बायो आं दामिबो बायो जिखुनु आं मोजां नुबानो जाबाय ओमफ्राय आरो नै आसानखौ लाबोदों गाननो थाखाय येल्ल' कालारनि ओमफ्राय आइलाइनार मोननै लाबोदों मोनसेया जाहैबाय ब्लु आइलाइनार ओमफ्राय मोनसेया जाहैबाय ब्लेक माथो बहुत दाम माथो बेयावनो बहुत दाम लादों दाम नङालै ओमफ्राय मोननै रेड कालारनि नेल पलिश लाबोदों ओमफ्राय मोनसे रेड कालारनि लिपस्टिक ओमफ्राय गैला गाइस बेखिनिखौनो लाबोबाय आङो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ नोंथांमोननि गोसोआबो बैसागु सफैनायखाय गुरलुब मोनदों ना मोनाखै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो बाय बाय